खन्थाइनि मुं जिउनि खन्थाइ। खन्थाइखौ दैथायहरदों मिस्टार शरद बर', डिस्ट्रिक्ट उदालगुरि, गामि निज गलायगाव। खन्थाइखौ आवरायदों आं लखिराम दैमारि, धेमाजि मिडल जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। जिउनि खन्थाइ। आंनि खन्थाइफोरखौ नों सावफ्लेना साय हांगार खालामो दहेसेरा फोरबोआव राबनखौ सावनाय बादि। आंनि मिलौदो सानस्रिफोरखौ फुथिहांनायनि उनावनो फोजोबस्राङो महिकासुरखौ जंजों सुग्लिना सिथारनाय बादि। थेवबो मेंरोङा आंनि फिथिखानि फुंखा, जिरि जिरि जिरियो मोजां मोननायनि मदिरा। अदेबानि सोरनिबा खन्थाइखौ बिखायाव गोजोमना रंगिना सिमां रनसायो नों हर मोनफ्रोमाव। बिनि खन्थाइनि रुमु रुमु जुजाइ अरा नोंखौनो खामग्लिना खालामलांबाय हाथफ्ला। आथिखालाव नों आंखौ बुंफैदों नोंनि खन्थाइफ्रानो मोजांमोन। अरनि जेबो बिदुं गैयामोन, दंमोन फोमोनखानाय आवसारि खोथिया थिलि, जेराव आं दायो जोलै फोनो नागिरो। थेंक इउ आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।